फैबाय थानाय जि विधानसभा इलेक्शन बेहाय जिहेतु आङो सासे एक्स एमएलए बेनि अनगायैबो थांनाय बाराव आङो कालाइगाव विधानसभा समस्तिनि एमएलए मोन खेबनै जानो हादों आरो दायो भेरगाव विधानसभा समस्तियाव गोदान एसेम्बलि सेगमेन्टफोरखौ डिलिमिटेसन खालामनायनि उनाव आंनि जायगाया भेरगाव विधानसभा समस्तियाव गोग्लैबाय दा बेखायनो गोदानै दाफुंजानाय बे भेरगाव विधानसभा समस्तियाव आङो जोंनि दोलो आङो बिपिएफ दोलोनि जिहेतु सासे सोद्रोमा मावथि बे हिसाबै आङो बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि मोननो थाखाय हास्थायदों आरो गोजौ लेभेलाव आङो आंनि आवेदनखौ होदों। आं आसा खालामो निश्चय आंनि सायाव बिसार बिबेसना खालामगोन आरो आंजों लोगोसे साब्रैसो दङ गासै जोङो बे 42 नं भेरगाव विधानसभा समस्तियाव बिजाथि महरै गसंनो थाखाय बिथांमोनाबो आवेदन खालामदों। जायखिजाया आं मिजिं खालामो बिथांमोननि गेजेरनिफ्राय आंखौ निश्चय सायख'गोन। सायख'योब्ला आङो जथेस्थ'खिनि समस्तियाव गिदिंदों, रायजो राजाफोरनि खाथियाव थांबाय, बिथांमोननिफ्राय आङो जथेस्थ'खिनि मोजां मोनसे अनसायनाय मोनदों आरो आंखौ बिथांमोना खावलायदों निश्चय नोंथाङा फैयोब्ला जोङो बयबो ज'है नोंथांखौ देरहाहोनायाव जों मदद खालामगोन होननानै बयबो ओनसोलनि रायजो राजाफ्रा आंखौ बुंसोलायनायाव आङो एसे दुगाखांनाय मोननानै जेसें हायो टिकेट मोननो थाखाय आङो नाजागासिनो दङ। बिथांमोनखौ आं साबायखर होयो। गमायैनो बिथांमोना आंखौ नायगिरनानै गोबां ससियेल मिडियायाव आंबो नुदों बिथांमोना टिकेट आंखौनो होनांगौ होननानै बिथांमोना आवेदन खालामदों। दा बे हिसाबै निश्चय रायजो राजाफ्रा आंखौ मोनोब्ला निश्चय बांसिनै समर्थन खालामगोन होननानै आङो मोनसे फोथायनाय दङ आरो रायजो राजानि लुबैनाय बादियै सासे जनसाधारननि सासे रायजो राजानि बिजाथि महरै जिबादि आङो रायजो राजाखौ सिबिनांगौ आंहा बे अभिगता दंखायो आरो आङो रायजो राजानि गेजेराव थाफानानै आङो बदनाम लानो थाखाय एमएलए जाया। आं रायजोनिफ्राय माने मोजां बाथ्रा मोजां बाख्नायजानाय मोननाय सिन्ता सरसाजोंसो आङो एमएलए जानो थाखाय आवगायदों आरो थांनाय बोथोरफोरावबो आं जानायाव बिदिनो आङो रायजो राजानिफोरनि गेजेराव थाफानानै आङो खामानि मावबोदोंमोन आरो आं दुगानानै बुङो एसेब्लाबो आंनि नामा दं। दा बेखाय बे नामसो लाखिलांनो आंहा जुद्ध खालामगोन आङो। आंनि नामखौ जाहाथे आं थैजासिम थैनायनि उनावबो जाहाथे आंनि नामखौ जे आमुक नामनि सासे एमएलए दङमोन खोब मोजांमोन होननानै बुंनाय बे नामखौसो लाखिलांनो थाखाय आङो सासे एमएलए जानानै रायजोनि गेजेराव खामानि मावनो होननानै आङो आवगायगासिनो दङ। बांसिनै गुरुत्त होयो जोंनि ओनसोलनि गोबां उन्नयन जादों आरो गोबां खामानि मावनो गोनां दंबावो। गाहायै बिनि सायावनो बांसिन रायजो राजाफ्रा लुबैनाय दं जोंनि ओनसोलफोरा मोजां जानांगौ, जोंनि अनुस्थान प्रतिष्ठान मोजां जानांगौ। बिनि अनगायैबो जोङो बेहायनो जोंनि फैबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे मोनसे संस्थाफोर लानो हानायनि बेबस्था जायो। दा बिदिनो गोबां इन्डास्ट्रिफोर जिखुनु बिजनेस लाइननि बेफोरबादि बेबस्थायाव निश्चय आङो बांसिन गुरुत्त होगोन जेराव जोङो गावखौनो गावनि आथिङाव गसंनानै सोलिनो हानाय बेबस्था आरो जोंनि गेजेराव बे ओनसोलाव जा बांसिन उन्नयनमूलक खाम काजफोरा जाया नङा जादों आरो जाबावनो गोनां दङ आरो बेफोरनि सायाव बांसिन गुरुत्त होनानै आं खामानि मावगोन। निश्चय जिहेतु मोनसे खामानि लाबोनाय बोरै थाखा बख्ल'नांगौ बोरै स्किम लाबोनांगौ बिनि अभिगताया आंहा जिहेतु मोनबाय आङो। दा बेखाय आङो बे फारसे खुनु गिनांगौनि खोथा गैया, सोलोंनांगौनिबो खोथा गैला। बेखायनो रायजोआ गनायना लायोब्ला आं रायजोआ नागिरनाय बादियै आं खामानि मावलांनो हागोन आं बेखौ मिजिं दङ। जोबोद मोजां बाथ्रा। दानि दिनैनि परिबेखआ जोबोद मोजां जादों। खारना जाहैबाय थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ दोलोआ जिहेतु बिटिसि खाखन खालामनो थाखाय बिटिसि बाखि रायजोआ जोंनो राय होबाय आरो बे हिसाबै दा जोंनि चिफ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव दायो बिटिसि सरकारा सोलिगासिनो दङ। दा बेखायनो गुबुन दोलोनि सिन्ता सरसाखौ दायो रायजो राजाफ्रा खालामाखै। बावैसो सिगाङावसो जोङो
दिनै 3-4 मास सिगाङावल'सो जिहेतु बिटिसि सरकार दानो हाबाय, बिटिसिआव बिपिएफ दोलोआनो जिहेतु गसंथानो हाबाय, दा बे हिसाबै बांसिनै बिपिएफ दोलोनि फारसेनो समस्थिनि बा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैगासिनो दङ आरो गुबुन गुबुन दोलोआवबो दङमोन, गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्राबो जोंजों जगाजग खालामगासिनो दङ। फैगौ जोंहा 8 थारिखआव बेहाय बिराद मोनसे मास गेदारिं जागोन। बे मास गेदारिंआव गोबां गुबुन गुबुन दोलोफोरनिफ्राय जोंनि दोलोआव बिथांमोना माने जगदान खालामगोन आरो गाबोन 7 थारिख गाबोनबो उदालगुरियाव दं, 8 थारिखै जोंनि भेरगाव ओनसोलाव जागोन। दा बेखाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गोबां सोद्रोमाफ्रा जोंनियाव हाबनो थाखाय इतिमध्य लिस्ट जोंनो साबमिट खालामदों। फैगौ थानाय 8 थारिखआव जिहेतु जागोन, बेखायनो आङो मिजिं खालामनो हायो जे निस्सय बे भेरगाव बियाबनिफ्राय खोब गोरलैयैनो जोङो देरहालांनाया खाथां।